साखाथि हाजो गाखोनो फैदों आरोना हाजो गाखोफेराना बिदिनो गाखोसिगोन गोजौआव थांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोन देखायलांबाय थागोन गोजौआव थांथारगोन जों गोजौआव थांनानै गाखोनानै देखायगोन आरोना स' थांगासिनो जों दा थांबाय थागोन ओमफ्राय देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे बिजय बिजय बे हाजोआव गाखोनो मोनसिगोन ओमफ्राय बेसेबां माबायदि मोजां मोनगोन बायदि मोजाङाथ' बरिया ओमफ्राय खस्थ'थ' मोनखासिगोन गाखोनाया नै वान्डारलां फ्लाइअभार गाखोफेरनो नोंसोरो मिनि फ्लाइअभार दं मोनसे खेबलाय नै बे फ्लाइअभार स' लोगोफोर जों दा नाखाथियाव दंफैयो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरो भिडिअखौ जों आं नायफैनायजों लोगोसे नोंथांमोननोबो देखायनोसै शेयार खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे भिडिअखौ इन्टारेस्ट दंब्ला नोंथांमोन देखायलांबाय थागोन आरो ओरैहाय नाखाथिनि हाजो ओमफ्राय जों ओरै गाखोलांगोन होनना गोजौखौ गाखोलांनानै देखायलांबाय थागोन बबेसिम गाखोनो हायो माबायदि बेसेबां गोजौसिम गाखोनो हायो नोंथांमोन देखायलांबाय थानोसै आरो नाजालांसै खस्थ'थ' मोनखासिगोन आं बिरादनो गाखोलांबाय थानोसै थ' बिदिबा जायगानिफ्राय नायलांसै दा गाखांनायनिफ्राय दा नै लोगोफोर नायलाय नैबेखौ नाय बेखौ माइ गायनायसै आरोना बेयाव माइ नामा ना स्टेन्डार्ड नै ओरै माइ गायो आरोना ओरै माइ गायो नोंथांमोना नायदो भिउफोरखौ माबायदि नुयो ओरै नायदो ओरै नाय लोगोफोर इखै भिउफोरा माबायदि बै थिखिनियाव गाखोनो थारगोन आरोना आङो खस्थ' मस्थ' गाखोना फैफिनगोन जों माबा ओरै थांगोन जायखिया थांगासिनो आरोना नोंथांमोन देखायलांबाय थानोसै गाखोलांबाय थानोसै फार्स्ट टाइम बेयाव फैनाय आरोना थाबायगासिनो साथामल'सो फैदों नै थांगासिनो नोंथांमोनखौ आगोल जाहोबाय आं नै इयो बरिया नुदों दा खस्थ' मोनगोन बायदि मोनबाय आं एसे हाजो खाथियाव मोनफैथारबाय नै लोगोफोर बिराद खस्थ' मोनसिगोन एबार नै गाखोहांबायानो ओमफ्राय उनखै नाहर उनखैनि बेकग्राउन्डआ माबायदि बिउटिफुल भिउखौ माबायदि नुयो थाखो बेयाव माइ गायजोबोसो आरोना माइ गायनायखौनो स्टेन्डार्ड नुखायो जायगाफ्रा माबोरै जादों बे वाटारफलमोन खोमा सिगाङाव दा दैयानो गैया माथो दैलाङाव सोनांगोन देनां गाखोआलासिनो हाजो सल' हरबाय गोजौआव थांथारगोन आरोना जों बै गोजौआव थांनो थाखाय जोङो थांनांगोन गिदिं गिदा ओमफ्राय बे गोजौआव थांथारगोन जों नाजाथारगोन खस्थ' मस्थ'बाबो गाखोलांगोन लोगोफोर दंखायो नों गाखोगोन ना गाखोआ मेंबायनो बिथांमोनहा आं हले गाखोनो हाखायो इदि हाजो गाखोनो रोंखायो सासे खारलायबावदोंसो आंथ' बिरखानो हायो नै हाजोबाबो खारो उन गोजौ दङ बै नुहुरनाया बेयाव गाखोलांथारगोन आङो जेरैखि जाया ज' लोगोफोर नोंसोरबो नायफाबाय थादो गाखोलांनायखौ ना मा होनो मेंनाय बिरादनो गाखोगासिनो लामाया बेनो थांबाय थानांगौ गोदो महाभारतआव गोग्लैनाङा बे अखाया नै लोगोफोर बिराद सान्दुंबो आरोना ओमफ्राय थेवबो गाखोनो नाजाबाय जों दावहा जाबा आसोलफ्रा आरो इखिनिखौ नाहरदो एबार भिउखौ नायखौ बेखौ भिउखौ नायलै फैयै मेंबाय आरोना दा बै गोजौआ नुहुरो माय गड ओरै सिगुन बिफां गोजा आरोना ओरै
आइखि जुम खालामनो हानायमोनब्ला बिराद मोजां नुगोन आरो रियेलाव नायनो फैदो नोंथांमोना रियेलाव नायनो फैयो आरोना बेयाव बिराद मोजां बिराद मेंबायबो आङो खोथा बुंनायाथ' मेंनायनिखा बैखि मा होनो भिउखौ नायनोबा नोंथांमोना मा होनो रियेलाव फैदो रियेलाव नायनो फैदो आरोना गोजौनिफ्राय भिउ नायनोबा ओरै एकदम गोजौआव थांथारगोन जोङो जायखिया गोजौआव थांथारगोन जोबजासे हाजो गाखोनायनि मजायानो बेलेग ज' ज'बा आरो एसे ज' ज' मोनबावनांगौमोन मजाया बेलेग जागौमोन ना बेयाव एसे नायब्रा नायनानै बुंदो मारै मोनदों माबोरै मोनदों गाखोनानै हाजो गाखोनानै मोजां मोनदों मोननायालाय ओमफ्राय खस्थ' हाजो गाखोनायनि मजायानो बेलेग दा मा होनो लोगोफोर नोंथांमोना गाखोनानै नायफै भिउफोरखौ नुना हरबाथ' मजाया बेलेग बैखि बिराद मोजां मोजां नुहुरोना भिउखौ ओमफ्राय दा नोंथांमोनथ' आं देखायनो हाखाला नुहुरखाया सान्दुं गोसा बारा नुनो नागिरा आरोना ओमफ्राय नोंथांमोना रियेलाव फैनानै गाखोफैदो ओमफ्राय नायफैदो आरोना माबायदि जायो मजाया बेलेग हाजो गाखोनायनि खस्थ'बो आरो एसे इन्टारेस्टबो जायो आरोना हाजो गाखोनो नोंथांमोना खेबसे गाखोफैदो ओमफ्राय गाखोनानै गोसोआव माबायदि गोजोननाय मोनो नायदो आङो दा बिराद गोसोआव गोजोनबाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोना आङो सेकेन्ड पार्ट लाना फैगासिनो नोंथांमोना सेकेन्ड पार्टखौ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय ना नोंथांमोननि थाखाय आं सेकेन्ड पार्टखौ थाबैनो लाबोगोन स' आं बेखौ इडिट खालामग्रोबाय आरो सेकेन्ड पार्टखौ इडिट खालामगासिनोखा